बाक्सायावलाय दिनै गारियावनो बुद्रुबाय जालाबायजोबदों आं दहाय गारि खिफिलाबोनायल' दहाय माने खिफिबोनायल' आरोना गारिनो ओमफ्राय ओंखाम जाफैबाय लामा थाबायनाय माने हगारनायल' खिफियाथ' मोनसे मोजां मोनामखाया नारायण Ay, Gurudev Kaliswaran Brahma Swayam Prabhu Paisya Shiv Shambha Bholenath. Kembali intro puisi kenangan senai dari memilih berkena songra sekarang. Joy Shiv Shambha Bholenath, Joy Bangla Guru Satir, Sat Ponjas de Ponjas Paisa Duksna, Joy Bangla Guru Swayam Ibung Guru. Sonani Nangal Rupa Nepal, Aislamun Anamiti Pirasi Kudana Rasi Muakali. Om Shiva Shambha Bholenath, Joy Bangla Guru Satir, Sat Ponjas de Ponjas Paisa Duksna, Joy Bangla Guru Swayam Ibung Guru. Tetris Suci Dewa Dewi apa seligire Ganesh Thakur. Oमफ्राय मोनसे इन्ट्र दंबावो आरोना माने दाखालि जोंहा जे लकडाउनाव कर'ना जानानै थांबाय थादोंमोन रायजोफ्राथ' आंखौ रावबो मदद खालामाखै कर'नाखौ आंसो होखारदों कर'नाखौ रायै आंसो होखारदोंथ' बेहाय आंहा जेबो मान सनमानबो मोनाखै कर'नाखौ होखारनायनि खम डेन्जार मन्त्र रायदों आङो ओम आहि बरदेबि त्रियकरि ब्रह्मजनि सन्देशा मातो गायत्री बोसोन ओमथा बोसोन ओम जानागुरु ओम जैग ओम दैब स्वाहा होननाया सोरमोन आंसोमोन कर'नाखौ होखारग्राया जेबो सापर्टखौनो मोनबावाखै आं कर'ना होखारनायाव आरोना आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर एकदमबारे मानसिफ्रा दा सापर्ट होनांगौमोन आंखौ कर'ना होखारनायाव कर'नाया आं होखारनानैसो खारदों आं होखाराबाथ' खारनाय नङामोन दाथ' नै कर'नानि माबाखौनो खोनाला ओरैजायबो बिराद एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर दंखुमायो खोमा ना दङना आयौ दा होनसै बै खनायाव गैया दङ दा एसे एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ नायगौमोनला आं बाक्सानिखौ आखाइ थिखिलायदो अननानै आयौ ओरैबायदि होनबा ना दहाय मा होनोमोनलाय आं बै हाबजेनबोदोंमोन सोरनि खहाय मोनथाय बे बोरैबा नालि एकदमबारे बासि एकदमबारे जौ जुवाजों गोदौफबनानै थाग्रा बोरैबा महाभारत मोनामथारो एकदमबारे ओमफ्राय आंना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर सोरबा आंनि मिनिनायखौ फेक होनना बुङो आरोना थगायनाय मिनियो खिन्थु आंना मिनिनाया थगायनाय नङा आरोना रियेल मिनिट बुंखायो आं रियेल मिनिट नायना बिदिनोखा उन्दै जेबो मिनिट गैया हाजारसे मानसिफोरजों रायज्लायदों खालि बिदिल' मिनिखायो आरोना आङो बांसिन मिनियो आरो गामियावबो बिदिनो मिनिखायो बयजोंबो बिदिनो मिनिखायो ओमफ्राय आं माने एसे इन्ट्र होनानै होनि गोदो आङो मा होनोमोनलाय जेब्ला जोंहाबो आंबो बांद्राय माने गला मानसिसो नालाय गोदोहाय जोंहाबो साथाय गोदान न'आवसो उन्दुयोमोन ओमफ्रायहाय जेब्ला एलपि स्कुलाव आङो हाबो होमबा जोंना बिमाया आङो स्कुलाव फैनो होननानै ओरै होननानै बियोमोन नालाय आङो आयै थाइसेलाय थाइनैलाय होननानै बुंसैना आङो आइनाव दाना बिमाया जोंना मा होनसै ओमफ्राय दाना जोंहा मा होनांगौ बिदियाव ओरै जानांसै दाना बागदावलायसै ओरैबायदि गाज्रि होनोमोन आरोना जोंनि आइया आयै थाइसेलाय थाइनैलाय आं दा ओरै लोगोफोरजों एसे थांनानै मेथाइ जाहैनो स्कुलावहाय होनबाय एनजाब बिबाय आं सानसेखालि ओरै होननानै आयै थाइसेलाय थाइनैलाय होबाय दाना बिमाया थाइसेलाय आंनो थाइसेलाय मा जादों आंनो थाइसेलाय होनबाय ओरैबायदि डेन्जार होनबाय बिमाया बे दिननिफ्रायनो नांबाय आंनावहाय दाना थाइसेबो दिनखालि मोनलासै आं दाना सानसेखालि फैबाय आरोना ओइ दिनखालि बिराद मोजां गावनो गोसो जासिनानै थाइसे हरदोंलाय लाबाय थाइसे लानानै दाना फरायसालिसिम थांबाय दाना जेब्ला स्कुल टाइमा गहां जायो होमबा दाना जोङो खारखुमाबोबाय स्कुलनिफ्राय खारखुमाबोनानै लोगोफ्रा आंजों होलांजोब्बाय लारि दाना दन्दा दखान होनो आरो जोंनि गामिनि नामखौ दाना दन्दाराव आङो मेथाइ बायबाय पम्पिन्स बै समाव बिराद मोनजायो आरो बे पम्पिन्सखौ थाइसेनि बायबाय दाना 10 लागाय जाय फानाफोर देग्लिलाजोबनानै जानो जाबाय आं जाबाय खहाया गासिनाबो मोनामबाय मा मोनामदों इन्सुरेन्स मोनामजोबबाय बक्सार सिङाव आरो बांद्राय सोर रायलायखो दामोनथाय बे बक्सार दाबो आंनाव बे जाय मानसिया बे रायलायदोंना बेनो मोनामगासिनो बोरैबा अंखा Gurudev Kaliswaran Brahma Swayam Prabhu